खुंगा जिस्निथि भेरगाव बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर देरहासार बान्था 2024 गाबोननिफ्राय जागायसिगोन। अदालगुरि जिल्लानि भेरगाव दखरा एबसु आरो भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन खुंगा जिस्निथि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर देरहासार बान्थाया गाबोननिफ्राय भेरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा थिलियाव जागायगोन। थारैनो हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमनाय ओनसोलनि मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव दाब दाब जायगा आरो ओनसोलफ्राव दखरा आफादफ्रा खुंबोबाय थानाय जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंनाया थारैनो मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरखौ थुलुंगाखां होनायजों लोगोसे मुंख्लंफोरनि मुंखौ गोजोरै लाखिनो नाजानाया दिनैनि सानाव भेरगाव दखरा एबसुनि मोनसे बाख्नायजाथाव आरो थुलुंगाथाव जादों। खुंगा जिस्निथि भेरगाव बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर देरहासार बान्था 2024 बे गेलेनायानो फैगौ सेप्तेम्बर दाननि 21 खालारनिफ्राय जागायजेननानै 28 सेप्तेम्बर सानसिम सोलिगोन। बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर देरहासार गिबि बान्था महरै 50,000, नैथि बान्था महरै 30,000 बान्था आरो बेस्ट प्लेयार महरै 5,000 थागोन। रायजो राजानि मददथि मोनगोननि मिजिंखौ लानानै दिनै दखरा एबसुआ खौरांगिरिनि सिगाङाव खावलायहरदों। बे समाव भेरगाव दखरा बर' फरायसा आफादनि आफादगिरि नगेन बर' बिथाङा बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों। नंगौ, भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव भेरगाव ओनसोलनि बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङाव बिथांमोननि मुंखौ गोजोरै लाखिनो आरो बिथांमोनखौ सिबिनो थाखाय बोसोरफ्रोमबो आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय होनाय जायो। देग्लाय फैयै फैयै 17थि बोसोर जाफैबाय आरो बियो गाबोन माने 21 सेप्तेम्बर बे खालारनिफ्राय बे बादायलायनाया जागायगोन। जिहेतु गुबुन गुबुन दखरा बा गुबुन गुबुन ओनसोलाव हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ होयो, भेरगाव ओनसोला आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय होनायनि मेन उद्देश्यआनो जादों जिहेतु जोङो बयबो मिथिगौ बा बुङो जे हौवासाफोरजोंबो आइजोफ्रा समान मोनथायखौ मोननांगौ आरो नैबे मोनसे नोजोरखौ लानानै जे हौवासाफोरजोंबो हिन्जावसाफोरनि जिथु माने रोंगौथि, बिथांमोननि सोलो, बिथांमोननि बोलोआ माने खम नङा, बेखौनो दिन्थिनो आरो बिथांमोनखौ स्कप होनो थाखाय आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो होबोबाय थानाय जादों। बेवहाय गासैमोन 8 हानजाया बाहागो लाफैगोन। अल इन्डिया इनभाइटेसन टीम हिसाबै जों बेवहाय टीमफोरखौ इनभाइट खालामनाय जादों। मिज'राम निउज एफसि मिज'रामनिफ्राय बिथांमोना बाहागो लाफैदों। बेनिफ्राय माने आसाम राइफल शिलं बिथांमोना शिलंनिफ्राय बाहागो लाफैगोन आरो लोगोसे बिहार बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। बेजों लोगोसे कार्बि आंलं, बेनिफ्राय क'क्राझार पाटगाव एफसि बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो लोगोसे जोंनि ओनसोलनिनो माने जायगायाव खुंनाय हिसाबै भेरगाव एथलेटिक्स माने एफसि बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो गान्दा खुंगुर एफसि। मोनसे बाथ्राखौ जों मुंख'नांगोन, कदरखन हिसाबै जोङो माने जोंनि नाइबार कान्ट्रि भुटान हादरनिफ्रायबो गेलेफुनि आइजो टीम बिथांमोना माने बादायलायनायाव बाहागो लाफैगोन। बेखायनो जोङो दिनै माने जिहेतु गाबोनो जोंनि जिथु अपेनिं गेम सेरेमनि बे जागोन आरो बे अपेनिं गेम सेरेमनिखौ जोङो मोनसे कालचारेल डेमनस्ट्रेसननि गेजेरजों माने गाजा गोमजायै खुंफुंनो नागिरदों। गिबि हाबाफारि बायदियै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला, भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन आरो लोगोसे रिसेपसन कमिटिनि फिरफिला बेखौ बिरहोगोन। बेनि मुङै जिहेतु जोङो मुंख्लंफोरनि मुङाव नैबे जोलुर बादायलायनायखौ होनाय जादों। जाय बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय बायदि सोमावसारनायाव बाहागो लानानै मुंख्लं जालांबाय। दा बिथांमोननि मुंखौ गोजोरै लाखिनो थाखाय बिथांमोनखौ जोङो सिबिनो मोनसे हाबाफारि लादों। मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो लोगोसे बड'फानि मुङावबो जों बिबार बावनाय बे हाबाफारिखौ लादों
आरो थिग माने बे हाबाफारि जोबनाय लोगो लोगोनो जोंनि कालचारेल डेमनस्ट्रेशन बे हाबाफारिया जागोन। दा बेखायनो मोनसे गाजा गोमजायै गाबोननि जितु अपेनिं गेम सेरेमनि बे जागोन हिसाबै भेरगाव ओनसोलजों लोगोसे जोंनि खाथि खाला माने आनसलिक बा गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय नैबे जोलुर बादायलायनायखौ नायफैगोन आरो लोगोसे गेलेगिरि बिथांमोनखौ गोसोआव मोनसे थुलुंगाखां होगोन। जुदि रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लाफैबा निश्चय बिथांमोना गोसो थुलुंगाखां मोननानै आरोबाव गोजौ फारसे गेलेनो बिथांमोना स्कप मोनगोन। बेखायनो आङो भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै रायजो राजाखौ लोब लोब बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय। गाबोननि जितु अपेनिं गेम सेरेमनि बेखौ जोङो माने बेखेवगिरि आलासि महरै बिटिआरनि EM सार दावबायसराव बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। बिथाङा गाबोननि जितु अपेनिं गेम सेरेमनि बेखौ बेखेवनानै होगोन।